नों बिटिआर लाबोनाया जेबो गैया नों दिनै बिटिसि आवनो थानानै नों सासे सिएम जानानै दं। बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरदों। नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ बिनन्जय नार्जारि बा हथत मुगानि थान्दै बिथाङा गादा गुदा दौ दाब्ला थानानै मोजां मोनग्रा। थेवब्लाबो बे बुब्लियाव फंनैसो फिसाथार खोथाखौ लानानै आं नोंथांमोननिसिम फैदों। दिनै जों बुंगोन बिटिसि हालामनि खोथा। जाय बिटिसि हालामा 6 सिडुल बा बै हिल्स एरियानि जेरावनाखि प्लेन एरियायाव बा हायेन हायाव 6 सिडुल नर्म्सआ हायेन हायाव बिनि प्रभिजनखौ लाबोनो हाया। थेवब्लाबो जाय हाजोआरि जायगानि 6 सिडुल बे मोनसे नर्म्स बे मोनसे प्रभिजनखौ नैबे हायेनावबो मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि नाजानायजों आरो बिथांनिनो कमरेड माखासे बेल्टिनि केडार बिथांमोननि नाजानायजों आसाम सरकार आरो भारत सरकारनिफ्राय बिथांमोनहा जाय हाजोआरि ओनसोलनि 6 सिडुल प्रभिजनखौ नैबे आसामनि हायेन हायावबो बे प्रभिजनखौ प्रायप खालामहोनानै बा एप्लाइ खालामनानै बिथांमोननि बिख' गाबख' खालामनायनि गेजेरजों मोनदोंमोन। 6 सिडुल होननाय लोगो लोगो 6 सिडुला ट्राइबेलफोरनि मोनसे रैखा कवच बा सेफटि। दा जाय ट्राइबेल माहारिफोरखौ फोथांनानै लाखिनो बिथांमोननि माखासे सुजुग सुबिदा मोननायनि थाखाय जाय 6 सिडुल नर्म्स प्रभिजनखौ बाव लाबोदोंमोन। दा बिनि गेजेरजों बेवहाय बे हालामनि ट्राइबेल माहारिफोरा मोजाङै मोजां थांना थानायाव अराय सम सुजुग सुबिदाखौ मोननो हायो। दा दिनै जाय 6 सिडुल एरिया अकल ट्राइबेल माहारिफोरनि थाखायल'। दा बेवहायनो दिनैनि इउ पिपल सरकार बा बिटिआरनि प्रमद बर' दैदेननाय इउ पिपल सरकारा दिनै नन प्रटेक्टेड क्लासनि सुबुंफोरनोबो बिथाङा दिनै हा बायनाय फाननाय बे थासारिखौ बिथाङा लाबोना होनायखौ जों माखासे इभिडेन्सनि गेजेरजों जों मोननो हादों। दा नोंथांमोना बेवहाय नुनो हागोन बेवहाय थांनाय बिटिसि सरकार बा सिगांनि बिटिसि सरकार जाय बिटिसि सरकारखौ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि बिपिएफ दोलो बै बिपिएफ दोलोआ खुंबोबाय थादोंमोन बा हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायजों खुंबोबाय थादोंमोन। बै समाव नन प्रटेक्टेड क्लासनि सुबुंफोरनो बै बिटिसि हालामनि हाफोरखौ बायनो आरो फाननो हायै बैबायदि खालामनानै दोनदोंमोन। जायनि फलाव बिथांमोना जेसेबांखि एप्लाइ खालामाखै मानो बेखौ बिथांमोनहा मा खालामना दोनदोंमोन पेन्डिंआव दोनदोंमोन। नाथाय दिनैनि समाव बे पेन्डिंआव दोननाय लिस्टफोरखौनो दिनै प्रमद बर' बिथाङा बिनि सायाव मोजां वेल स्टाडि खालामालासिनो बिनि सायाव गोथौयै सानाबालासिनो बिथाङा दिनै बेखौ एप्रुभ खालामनाय नैबे इभिडेन्स बा डकुमेन्टस कपिखौ जों मोननो हादों। दा बिनि थाखायनो जों बुंदों दिनै गमामायैनो बर' हारिफोरा ट्राइबेल माहारि जानानै आरो बिथांमोननि गांनाय उखैनाय बिथांमोननि थांनानै थानायनि मोन्थायफोरखौ अराय सम रैखाथि होनो थाखायनो 6 सिडुलखौ आसाम सरकार आरो भारत सरकारनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे बिथांनि कमरेड लोगोफोर बिथांमोना आसाम सरकार आरो भारत सरकारनिफ्राय बिख'नानै लाबोनानै बिटिसि हालामनि ट्राइबेल माहारिफोरनि थाखाय मोनसे रैखा कवच बायदि बिथाङा लाबोनानै होफैदोंमोन। दिनै बेखौबो बे रैखा कवच जा 6 सिडुला बै हालामनि ट्राइबेल माहारिफोरखौ अराय सम सेफ एन्ड सिकिउरै लाखिगौमोन। दिनै बेखौबो बिथाङा फाननानै जानो सानदों। दा बे बुब्लियाव जों माखौ नुहुरो जेरै हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमद बर'खौ सासे बेफारिसो होननानै सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादों। अब्ला गमामायैनो जों जुदि बुंनो थाङोब्ला येस प्रमद बर'आ सासे बेफारि। दा बेफारि होननाय लोगो लोगो गोबाङानो साननो हागौ मानि थाखाय बिथाङा बेफारि जाखो होननानै साननो हागौ। बेफारि मानो नङा बाय बड'लेण्डखौ बिथांनो सोरबा थिखा होदोंमोन नामा फाननानै जा बड'लेण्डखौ फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलुसन होननानै एग्रिमेन्ट खालामना लाबो होननानै दिनैसिम जों बड'लेण्ड मोनदों नामा? दिनैसिम बे जोंनि प्रपज बड'लेण्ड एरियायाव थानाय साफ्रोमबो सुबुङा बा मोनफ्रोमबो गामिनि बर' न'खरफोरा दिनै बड'लेण्ड मोनदों नामा? दिनै समायसाया जोबदों नामा? अब्ला
बै समायसाया जोबालासिनो दिनै उदां बड'लेण्डखौ क्रिएट खालामनो हायालासिनो बिथाङा मानो फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युसन एग्रिमेन्ट खालामना लाबोखो? बे फाननाय नङा नामा? हो? आरो जों थोंजोङै बुङोब्ला बे बिटिआर एकर्डनि सिगनेटरिस बिथांमोनहा साफायाव 2 कौटि मोनबोदों। अब्ला बे 2 कौटि थाखानि बिथांमोनहा फानाखै नामा? आरो बिनि उनावनो फैबाय जेब्लानो बिथांमोना 2020 मायथाइनि उननिफ्राय बिथांमोना बिटिसिआव इउ पिपल दोलोनि गेजेरजों बिटिआरआव सरकार दाबाय, अब्लानिफ्राय 16टा डिपार्टमेन्टखौ गथा आसाम सरकारनो हरफिनबाय। बेफोर फाननाय नङा नामा? दिनै प्रमद बर'खौ बिथाङा एम्बु थेबगां होनो। येस, एम्बु थेबगां होननायाबो जायो। बेजोंबो गोरोबदों। मानो गोरोबाखै? प्रमद बर'आ खुगायावल' गोदै स्लिप थाथ'आलासिनो एकदम लिमिनलायनाय खोथा बुंगोन, खिन्थु खामानियाव जेबोआनो जाया। अब्ला बेखौ एम्बु थेबगां होननायावबो लस जायाखै। बेखायनो जों दिनै बुंदों प्रमद बर' बे 6 शिड्युलाव सोरबा नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिफोरा बाव हा बायलाय आरो फानलाय खालामनो हाया। सोरबा जेनेरेल कास्टनि मानसिफोरा बाव हा बायलाय फानलाय खालामनो हाया। दिनै नोंथाङा मानो बर'फोरनि जायगा ट्राइबेल माहारिफोरनि हा हुखौ दिनै गुबुनारि जौगाखानाय मानसिफोरनो सुबुंफोरनो मानो हा फाननायखौ नोंथाङा लाय होदों? मानो दिनै एप्रुभ खालाम हरदों? अब्ला बे खैफोद गोनां नङा नामा इयुन जोंनि जोलैनि थाखाय? जोंहा दिनै मा दंजायो? हा दख्लासे दं। हा दख्लासेखौ जोङो दिनै फानोब्ला जों गाबोननो जानानै फोजोबगोन। जोंनि फिसा फिसौफोरा बबावहाय गसंनानै थागोन, बबावहाय जिरायना थागोन? नों सानदोंना सानाखै? दिनै नोङो बिटिआरनि CEM जानो हागौ, नाथाय नों लाबोनाय नङा बे प्रमद। नों लाबोदों नामा? नों बिटिआर लाबोदों। नों बिटिआर लाबोनाया जेबो गैया। नों दिनै बिटिसिआवनो थानानै नों सासे CEM जानानै दं। नोंहा खुनु मोन्थाय गैया। बे हाखौ बायलाय आरो फानलाय खालामनायनि नोंहा खुनु मोन्थाय गैया। बे हाखौ लाबोदों मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे बिथांनि जाय कमरेड लोगो, बिथांमोनजों लोगोसे बर' हारिनि दुखुथिया बिमा बिफा, बर' हारिनि मेलेमजिबि इन्टेलेक्सुवेलफोर बिथांमोनासो लाबोदों। प्रमद, नों लाबोआखै। नों दिनै बिटिआरनि CEM बा बिटिसिनि CEM जानानै बे गादियाव जिरायनो मोन्दों होननानै नों जेरै गोसो एरै खामानि मावब्ला जानाय नङा, मोनथिबाय? दिनै जोङो गफुरनि जानानै नोंथांमोननि बे बिटिसिनि बिटिआरनि खोथा बुङाब्लाबो जोंहा जेबो फाजाया। जों नोंसोरनि गरसेबो मोना, गरनैबो मोना। जों बेवहाय जौगायाखैबो। थेवब्लाबो बिं ए बर' एस ए बर' जानानै बुंनो लुबैयो। दिनै नोंनो बे मोन्थायखौ सोर होदों? हे प्रमद, सोर होदों नोंनो बे मोन्थायखौ? नों लाबोनायमोनब्ला, नोंनि बिटिआरआ मोजां मोनब्ला जों जेबो बुंनांगौ गैयामोन। दिनै नों बिटिआर होननानै माथो बिटिसिखौनो सोलायनो हायाखै? हा? खुगायावल'सो बिटिआर सोर बुङो? एबसुनि मानसिफोर बुङो, इउ पिपलनि मानसिफोर बुङो बिटिआरनो। बिटिआर मुङानो जोबोद गिदिरखानो। लाजियाखै नोङो? दिनैसिम 4.5 बोसोर जानोसै। मानो बिटिसि मुंखौ सोलायनानै बिटिआर लिरनो हायाखै नोंलाय प्रमद? लाजिनो रोङै। सोलायदोंमोन नामा? मानो सोलायाखै? मानो सोलायनो हायाखै? खोथाजों बुंबानो जाया, मावनानै देखाय, मावनानै। आरो नों लाबोनाय नङा होनखादों आं। दा बेजोंनो लोगोसे बेखिनिखौ बुंबाय आरो बे हाखौ बायलाय फानलाय खालामनाय मोन्थायखौ जाहाथे बिटिसि सरकारनि बेरेखा दोलोनि MCLA नोंथांमोन, बिबानगिरि नोंथांमोना बिनि सायाव नोंथांमोना गसंनांगोन। मानोना इयुन संसार जानायनि खोथा दं, इयुन जोलैनि खोथा दं। दा बिनि थाखायनो ट्राइबेल माहारिफोरखौ जों माब्रैहाय दोनोब्ला प्रटेक्सन भाबै लाखिनानै सेफ एन्ड सिकिउर जोंनि उन जोलैफोरखौ जोङो थांना थानायाव मदद होनो हायो, बेखिनि खामानिखौ मावनांगोन। बेजोंनो लोगोसे दिनै प्रमद बर' बा इउ पिपल सरकारा थाखा फैसानि लब देखायनानै सोरबा पार्सनेलिटिफोरखौ बिथांमोना मा खालामदों? गावसोरनि इउ पिपल दोलोआव सोदों। दा बे समाव आं बेखौ बुंगोन, सोरबाफोर इउ पिपल दोलोआव जयेन जानाय नोंथांमोनखौ आं बुंगोन, नोंथांमोननो इउ पिपल सरकारनि दैदेनगिरिफोरा प्रल'बनल' होगोन, लबल' देखायगोन। नोंनो इस्किनि होनोसै, नोंनो खामानि होनोसै। नों आर'नाइ गानखांनायनि उनाव नोंखौ नायफिननांगौ बिस्रा सम गैया। मानो सम गैया? बिसिनि पकेटआ जि गिदिर।
फैसायानो सोबाबो माने जायगायानो बुंनोनो रोङा। मानो बुङा? बिसोर माने एकदम गांहाबना थानाय उखैफ्लेनाय मोनजायाबा थैथारनोसै होननायसो बेबायदि। जेब्ला गावसोरनोनो थोआबा नोंनो बहा होलायखो बेबायदि आरो बिनि गेजेरजों मा खालामगोन? रायजो राजाफोरनि गेजेराव मिसगाइड सोनानै होनोसै, रायजो राजाफोरनि गोसोखौ कनफिउजन खालामसै। माबायदि खालामसै? रायजो राजाफोराबो दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों नुनोसै, प्रिन्ट मिडियानि गेजेरजों नुनोसै, इलेक्ट्रनिक मिडियानि गेजेरजों नुनोसै, ओइ उमुखायाबो इउपिपिएलआव हाबबायनो, जोंबो इउपिपिएलनोनो भट होनांसिगोन। बै गामियारियाव संसार जाग्रा माखासे जोंनि सादारन भटार्सफोरा, जोंनि बिमा बिफाफोरा बिदि साननोसै, इउपिपिएल सरकारनोनो भट होनांसिगोनहाय, बैफोरबायदि साननायसै। बै माखासे सिटुएसनखौ क्रिएट खालामनो थाखाय बिसोर मानसिफोरनो प्रल'भन देखायनानै, मानसिफोरनो लब देखायनानै, बिसोरखौ गोदै बुंफ्लानानै गावसोरनि इउपिपिएल दोलोआव लाबोनो आर'नाइ सोबाय। बै आर'नाइ सोनायजों, बै सासे मानसि थांनायजों जेबो खहा जायाखै। नाथाय बिसोर माखौ क्रिएट खालामदों? बै जाय गामियारियाव रायजो जाग्रा, जाय मबाइलनि गेजेरजों नुदों, जाय पेपारनि गेजेरजों नुदों, जाय टिभिनि गेजेरजों नुदों, बैसोरनि गोसोखौसो बैसोर बोहरदों। टारगेटआ बे बिसिना। दा बिनिफ्राय दिनै आं खोथा बुंगोन। दिनै डक्टर निजोम बर' बिथाङा मिरु बंस'नि सासे नेहाथारि जानानै दिनै इउपिपिएल दोलोआव जुगदान जादों। नाथाय आं कुइसन खालामगोन, नों जुदि इउपिपिएल दोलोआवनो बा पलिटिक्सजोंनो नोंहा सोमोन्दो लाखिनो गोसोब्ला दिनै मोनसे माहारियारि आफाद होनलायनायाव नों मानो बिबान लाखो? बेबो सासे जेनेरेल सेक्रेटारि। दिनै नों सासे जेनेरेल सेक्रेटारि जानानै नोंहा मानो बबेबा पलिटिकेल पार्टियाव जयेन जानायनि मा खोथा दं? हो? माहारियारि फरायसा आफादा मा बेलाय? बेखौ नों फार्स्टआवनो नों मोनथिग्रोनांगोन। मोनसे माहारियारि फरायसा आफाद जानानै नोङो दिनै पलिटिकेलाव जयेन जानायनि खोथा गैया। माहारियारि आफादा बे बर' हारिनि जेंना जेंगोना जायखिजाया सिटुएसननि सायाव बिथांमोना जाहाथे समाधान लाबोनो हायो। जों बर' हारिनि फंबाय बिनानावफोरखौ गोजौ सोलोंथाइ लानायाव बिथांमोना थुलुंगाखांहोनो हायो, बैफोरनि थाखाय खामानि मावो। माखासे बेखार सेंग्रा सिख्लाफोरा खामानि दामानिनि अभाबाव जाहाथे टेनसनजों भुगिनाङा, खामानि मोनैनि थाखाय भुगिनाङा, बैनि थाखाय माबा मोनसे सरकारनि गेजेरजों बा सोरबा कम्पानि मालिकफोरनि गेजेरजों बा माबा मोनसे NGOनि गेजेरजों बिथांमोनखौ थांना थानायाव जाहाथे नोंथांमोना मदद होनो हायो। माखासे निसा जातीय बुस्थु जानायनिफ्राय उन्दै सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौ जाहाथे जोङो रैखा होनो हायो बा बिनि जानगाराव जों दोननो हायो, ड्राग्स फ्रि खालामनो हायो, बैफोरबायदिसो खामानि मावनांगौ। दिनै नोंथाङा इउपिपिएल दोलोआव जुगदान जादों। नोंथांनो प्रल'भन देखायनो हागौ, साकरि होगोन बा टिका थुख्लि होगोन। नाथाय मोना ओइ निजोम भाइ मोना, मिथिबाय? मोना। आरो बै लान्थाथायाथ' सोर आं बांद्राय सिनाया, उदालगुरिनिमोन बियो। दा निजोम नोंथ' मा बुंबावनो, मोनसे माहारियारि फरायसा आफादा पलिटिकेलावनो जुदि इनभल्भ जानो मोनब्ला नों माहारियारि आफादाव थानाङामोन। आरो मोनसे माहारियारि आफादनि सासे सोद्रोमा आरो बेबो गिदिरथार बिबान गोनां बेक्तिफोरानो बिब्दि जायोब्ला जों बर' हारिया बबे माहारियारि फरायसा आफादखौ फोथायबावनो, बबे पलिटिकेल पार्टिखौ फोथायबावनो, सोरखौ फोथायबावनो? जाउनाव गावनि सायावनो बिसास गैयै, फोथायनाय गैयै बैबायदि थासारिखौसो नोंथांमोना सोरजिनो थांगासिनो दङ। दिनै प्रमद बर' नालागे, इउपिपिएलनि सोरबा दैदेनगिरिफोर नालागे, बेयाव गावसोरनोनो थोआखै होनखादों आङो, नोंनो बोरै होनो? बेखायनो इउपिपिएल दोलोआव जुगदान जानायनि खुनु बाथ्रा गैया। दिनै नोंथांमोना बिदि होननायखाय आंखौबो फैसा जासिजादों मोनदां साननो हागौ। नाथाय आंनि मेटारजों नोंथांमोननि मेटारजों खुनु गोरोबा। दिनै बिपिएफआ ओरैबायदि मोनसे स्ट्रं थासारि सोरजिनो हादों, रायजो राजाफोरनि गोसोआव फोथायनायखौ लाबोनो हादों। आरो दिनैसिमबो हाग्रामा महिलारि बिथांजोंनो दिनैनि बिटिसि हालामनि रायजो राजाफोरा
मोनफ्रोमबो जनगोष्ठी, मोनफ्रोमबो राव रायग्रा, मोनफ्रोमबो धर्मलम्बालम्बिनि सुबुंफोरा दिनैबो हाग्रामा महिलारि बिथांजोंनो दङ। अब्ला नोंथाङा बनसुनि सासे नेहाथारि जानानै इउपिपिएलजों थांनांगौनि मा दरखार दंमोन, मा गोनांथि दंमोन? ना बेजों थांबा बै अखाफोराव थाहैनो मोनगोन नामा? हा? ना सनानि संसार खुंगोन नामा? जेबो बेबायदि गैया। बेबायदि परिबेसबो मोना इभेन नोङो टेनसनावनो आं जि मा गिदिर गोरोन्थि खालामखो होननानै नों फिल खालामगोन। नंखाय नंदोंब्ला नों सानथाम सानब्रैसो उनाव आंनाव फन खालाम। नोंनावथ' नाम्बार दंखायो नङा होमबा आंनि? आंनाव फन खालाम। बिनन्जय भाई बोरै जाखोब्रा? माथो गोसोआनो गोजोनथारालै। माथो इउपिपिएलनि मानसिफ्रा सासेबो मोजां मानसियानो गैयालै। बेबायदि नोंथाङा निस्सय आंनो नङाबाबो नोंथांमोननि कलिग्सनो नोंथाङा फन खालामगोन। नोंनि बाजैमोननो, नोंनि फिसा फिसौनो, नोंनि आदै मादैमोननो नों फन खालामगोन। नाय आंनि बुंनाय बाथ्राया नंगौना नङा? खिन्थु आंहा नोंनि पार्सनेलिटि बा नोङो पार्सनेलि बबेबा दोलोजों जगदान जानायाव आंहा बुंनांगौ जेबो खोथा गैयामोन। नाथाय नोंथाङा सासे बनसुनि जेनेरेल सेक्रेटारि जानानै नों जे दिनै इउपिपिएल दोलोआव थांदों, अब्ला बैनि सायावसो दिनै जों बुंनांगौ जादों। आरो नोंखौ मा नुदों? थाखा फैसानि माबा मोनसे लालस होदों नामा? जासिदों नामा? जासिदोंबा सिगाङावनो लागोरखानांगौमोन। लागोराखैबा बिराद गिदिर भुल जाबाय। निजोम नोंथां, बिराद गिदिर भुल जाबाय। हाजार बार बि नोङो मोननाय नङा। मानो मोननाय नङा? आं बुंदोंना बिसिनि पकेटआ जि गोथौ गिदिर। हाजारखि फैसा सोबाबो दुलियै दुलि सोबाबो बिसिना बुङा। बेखायनो आं बे खोथाखौ बुंबाय। खिन्थु बबेबा मोनसे माहारियारि फरायसा आफादनि सोद्रोमाफोरा थोंजोङै बेबायदि थांनाया मोजां नङा। जुदिहाय नोङो बिबान एंगारबाय, बिबान एंगारखांनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि टार्म्सखौ मावखांनायनि उनाव थाङोब्ला जेबो नङा। खिन्थु बिबान एंगारस्लाबा, टार्म्स जोबस्लाबा बेबायदि हथादै थाङोब्ला माहारियारि फरायसा आफादनि सायावबो फोथायनाय गैयै जालांनो हागौ। बेखिनिखौ बुंबाय। बेजोंनो लोगोसे बिटिसि बिटिआरनि साफ्रोमबो नागरिक नोंथांमोनहा नोंथांमोननि ओनसोलखौ, नोंथांमोननि हालामखौ अराय सम रैखाथि गोनाङै लाखिनो थाखाय नोंथांमोना साफ्रोमबो साग्रिद जानाया मोजां। मानोना प्रमद नामा इंलिस मिनिङावबा मोजांनो मिथिबाय। खिन्थु जोंनि प्रमदआ माथो उल्थासो।